34 बोसोर माबायदि न'आव थानानै फोरोंथाय होदोंमोन फोरोंगिरि हरेन बर'आ। बेनसार फरायसालिखौ लानानै मा मिजिं दंमोन फोरोंगिरिया? फोरोंगिरि हरेन बर'नि नखरा दायो माबायदि थासारियाव दं? बेफोर गासै सोंथिनि फिननाय नागिरनानै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय सान्तिपुर केरकेरिया गुदि फरायसालियाव गोलाव 34 बोसोर गाहाय फोरोंगिरि महरै खामानि मावबोनानै आजिरा मोननाय गाहाय फोरोंगुरु हरेन बर'नि न'सिम उदालगुरिनिफ्राय जोंनि खौरांगिरि सोरांसार बाग्लारिनि मोनसे ग्राउन्ड रिपर्ट। जि 1990 मायथाइनिफ्रायनो दिनै बर' बिजोंनि जा फरायसालि बे फरायसालिखौ फोथांनानै लाखिनायाव गावखौ बावसोमनानै नांथाबबोदों सासे फोरोंगिरिया। नाथाय खाफाल गैया होननानै जों नैबे समाव बुंनांगोन जाय फोरोंगिरिया दिनै 1990 मायथाइनिफ्राय लानानै 2023 मायथाइसिम बिथाङा गंसे फरायसालियाव गावखौ बावसोमनानै फोरोंथाय होबोबाय। नाथाय बिथांनि फरायसालिया दिनैसिमबो सरकारजों गनायथि मोननो हायाखै। दा नैबे समाव दंफैयो आङो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय सान्तिपुर बिसिडिसिनि नैबे सान्तिपुर गामियाव, आरो जि गामियावनो थानानै गावनि गुन गोनां फरायसाफोरखौ जि दानायनि सिमां, बे सिमांजों जुरिजेनदोंमोन सासे गुदि फरायसालिनि फोरोंगिरिया। आरो बिथाङानो जाहैबाय कबिरालि हालामनि बरुवा हावलि गामिनि थागिबि बिथां हरेन बर'। आरो बे हरेन बर' बिथां सारा नैबे जिथु नोंथांमोना आंनि केमेरा फारसे बिथाङा दिन्थिगासिनो दङ, नैबे बायग्रेग्रेब न'आव थानानैनो दिनैनि बुब्लिहालागै नैबे हालामनि जा बर' बिजोंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ गोग्गो सोलोंथाइ होनायाव बिथाङा नांथाबनानै दङमोन। नैबेनो जिथु नोंथांमोना नुगासिनो दङ, नैबे जि बायग्रेग्रेब न', बे न'निफ्रायनो बिथाङा गावनि जे फोरोंथाइ होनाय जि लामा, बे लामाखौ बिथाङा बिनिफ्रायनो जुरिजेनदोंमोन बा हान्थिजेनदोंमोन होननानै जों नैबे समाव बुंनांगोन। जिथु जों बुंनांगोन जिथु बिथाङा गोबाव सम जे बर' हारिनि बा बर' बिजोंनि जा फरायसालि, बे फरायसालिखौ फोथांनानै लाखिबाय। नाथाय खाफाल गैया, बिथाङा दिनैसिमहालागै बिथांनि फरायसालिया जा सरकारजों गनायथि मोननांगौमोन बेबायदि गनायथि मोनाखै। नाथाय दिनैनि सानाव बिथाङा आजिरा लाबाय। जाहोना जाहैबाय बिथांनि बैसोआ दिनैसिमहालागै 60 बोसोरनि जि बारबाय। नाथाय सरकारनि गनायथि बायदिब्ला 60 बोसोरनि उनाव साफ्रोमबो सरकारि मावफारियानो दिनै आजिरा लानांगौ जायो। थिग बेबायदिनो दिनै हरेन बर'आ गावनि बे बेनसार फरायसालियाव नांथाबनायनि गेजेरजों जि गावनि 34 बोसोर, बे बोसोरखौ बिथाङा बेयावनो खाथिबाय। आरो जों बुंनांगोन जिहेथु जाय समाव बिथाङा न'खरनि सोद्रोमाफोरजों थानानै मोजां गोजोन संसार जानांगौमोन, नाथाय बे संसार जानांगौखौ बिथाङा रायजोनि, समाजनि आरो हारिनि थाखाय बावसोमनानै ओरैनो फेलें थांहोबाय होननानै जों बुंनांगोन। जिथु नोंथांमोना नुदों नैबे जिथु न', बे न'आवनो थानानै बिथाङा नैबे ओनसोलनि जा उन्दै उन्दै फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ गुन गोनां सोलोंथाइ होनायाव मैखोमै बाहागो लाबोदों। जों नैबे समाव मिथिनो नाजानि जिथु बिथां हरेन बर' नैबे सान्तिपुर केरकेरिया गुदि फरायसालिनि जा फोरोंगिरि, दिनैनि सानाव जा आजिरा लानाय बे बिथां गेदेमानिफ्राय जोङो फंनैसो बाथ्रा जों मिथिनो नाजानि। जिहेतु बिथाङा बे गोलाव सम जिथु हान्थिनाय, बे हान्थिनायनि बेलायाव मा दङमोन, मा थांखि लानानै बिथाङा बे फरायसालियाव नांथाबदोंमोन, बिनि बागै जों बे समाव थोंजोङै मिथिनो नाजानि। आच्चा, गिबियावनो सार नोंथांखौ बरायग्रोनाय जाबाय। नोंथाङा मा थांखिजों बे सान्तिपुर केरकेरियायाव दिनै गोबाव सम गावनि समादान होबोबाय, मानि थाखाय? आंनि थांखिया जाबाय बेनो जे आं स्कुलाव फरायनानै आंनि साकरिया सरकारिकरन जायोबा आं एसे न'खरखौ बेंनो हागोन, न'खरनि परियालखौ सालायनो हागोन होननानै आं थांखि लानानै बेयाव फैदोंमोन। नाथाय दिनैसिमहालागै नोंथांनि फरायसालिया सरकारजों गनायथि मोनासै, नोंथाङा दिनै आजिरा लानांगौ जाबाय। नैबे बैसोआव मा बुंगोन? बेनो जे आंथ' दा आरो आं आजिरा मोनबायनोसै, आरो दाथ' जेबो माबा गैला। बेनि थाखाय आंनो जेनेबा बिटिआर सरकारनिफ्राय माबा मोनसे अनसुंथाइ खमसे खम आंनो सोलिनो आन्था
5 लाखसो बा 4 लाखसो फैसा होबोला आं एसे सोलिनो हागोन होननानै सानदोंमोन। दा न'खरनि सदस्यफ्रा माबायदि दङ दा थासारिया? बर्तमानथ' दा न'खरनि सदस्यफोरा मोजाङैनो दोङो, जेबो माबा गैथ'वा। आरो नोङो जिबायदि थासारियाव थादों जिहेतु जों नुबाय नोंथांनि जि थानाय अबस्था बेयो खोब मोजां नङा, माबायदियै नोंथाङा बे जिउखौ हान्थिदोंमोन? आंनि न'खरखौ नोंथांमोना नुखाबाय माबायदि बायग्रेब ग्रेब न', आं बेयावनो जेने तेने थानानै बेखिना जिउखौ आं माबाबोबाय। बेबायदिनो आं खस्थ' खालामनानै स्कुलखौ सलायबोबाय, बर' मिडियामनि सात्र साथ्रिफोरखौ फोरोंबोबाय। दिनै नोंथांखौ गोबां गामिनि रायजो राजाफ्रानो दिनै मान बावबाय आरो बिथांजों लोगोसे बिटिआरनि जा डेपुटि चिफ बिथाङाबो फैनानै नोंथांखौ दिनै मान होफैदों, बे बिथिङाव मा बुंगोन? बे बिथिङाव बेखौनो बुंनाङो जे मानगोनां डेपुटि चिफ सारा आंनो जिखिनियानोखि बिदायनि थाखाय अनसुंथाइ होबाय बा बिदाय होबाय, बिनि थाखाय आं सारखौ साबायखर होयो। आसा जिथु आरो सान्थिपुर दालाय दुलाराय बर' फरायसा आफादाबो नोंथांखौ गोबां खेब बेबायदि मददथि होदों होननानै जों खोनानो मोनदों, बाथ्राया बेसेबां सैथो? बे बाथ्राया सैथो। बिथांमोना आंखौ हाजासे मदद होबाय आरो बेसिम बिथांमोना आंखौ लाबोबाय। दा बिनि थाखाय आं बिथांमोननि सायावहा रोजा रोजा साबायखर होयो। हय नंगौ, बिथाङानो जाहैबाय जे खेरखेरिया गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि हरेन बर' आरो बिथाङा गावनि जा मोन्दांथि बेखौ बे 34 बोसोर जिहेतु गंसे भेन्सार फरायसालियाव बिथाङा गावनि समखौ बारहोहरबाय, बिनि सोमोन्दैबो बिथाङा जोंनि सिगाङाव बुंदों। आरो बिथाङा बुंदों जिहेतु बिथाङा नैबे जि बायग्रेग्रेब न'आव थानाय जिथु न' नोंथांमोना नुनो मोन्दों, बे बायग्रेग्रेब न'निफ्रायनो बिथाङा गावनि जि गथ'फोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनायाव बिथाङा बाहागो लाबोदोंमोन होननानै बिथाङा जोंनि सिगाङाव बुंदों। आं मिथिनो नाजाबावनि जिहेतु नैबे समाव आंजों लोगोसे दंबावो सान्थिपुर दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जा मावथि बिथांमोना आंजों लोगोसे दङ। आं बिथांमोननिफ्रायबो माखासे बाथ्राखौ मिथिगोन। जिहेतु हरेन बर' गाहाय फोरोंगिरि बिथाङा दिनैनि दिनाव आजिरा लाबाय, बे बिथिङाव नोंथांमोना रायजोनि जानानै मा बुंगोन? आच्चा, गिबियावनो बड'सा खौरांगिरि आरो गासै नायगिरि बिथांमोननिसिम सान्थिपुर दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आं हाजासे मान बान्थाखौ आं बावनाय जाबाय। आरो बे समाव जिथुनाखि दिनैहाय हरेन बर' बिथां जे बिथाङा 1990 मायथाइनिफ्रायनो जे दिनैसिम बिथाङा बर' बिजोंखौ गावनि गोबां खस्थ' दुखुनि गेजेरजों जे बिथाङा नारा नाथानि गेजेरजों बिथाङा फोथांनानै लाखिबाय, बिथांखौ जों सान्थिपुर दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै हाजासे हामबाय होनदों। आरो बे समाव दिनै जिथुनाखि जोंनि सान्थिपुर दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि गासै सोद्रोमाजों लोगोसे इन प्रेजेन्स अफ डेपुटि CM गबिन्द चन्द्र बसुमतारी सार आरो बिथांजों लोगोसे बिथांमोननि पार्टिनि मावथि हान्जा आरो गोबां साखाथिनि सान्थिपुर हालामनि रायजो राजा जे बिथांमोना दिनै बिथांखौ सान्थिपुर इउनिट एबसुनि लिडिंआवहाय बिथांखौ दिनै आजिरा होबाय, बियो बाख्नायथावना बाथ्रा। फारसेथिं दुखुनांथाव बाथ्राया जोंहा जाहैबाय जे बिथाङा गोबां सम जे गावनि दुखु खस्थ'नि गेजेरजों बिथाङा जिबायदि मुलाम्फा मोननांगौमोन, जिथुनाखि गभर्नमेन्ट एपइन्टमेन्ट टिचार हिसाबै बिथाङा जे एपइन्टमेन्ट जानो नांगौमोन, बे गोबां दुखुनांथाव खस्थ' बा दुखुनांथाव बाथ्राफ्रा बेयो जादों। बेखायनो जेबो सानालासे जों सान्थिपुर दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जिथुनाखि बिथांखौ दिनैहाय जिथुनाखि बिथांनि सम बायदि बिथांखौ जों आजिरा होबाय होननानै जों दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांखौ जों बिदाय होबाय। बिथांमोनाबो जाहैबाय जिहेतु सान्थिपुर दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मावथि बिथांमोनाबो दिनैनि जि हाबाफारि मोनसे बानजायनानै बिथांमोना जे हरेन बर' बिथां गाहाय फोरोंगिरि जि सान्थिपुर खेरखेरिया गुदि फरायसालिनि बिथांखौ बिथांमोना बिदाय होबाय होननानै जोंनि सिगाङाव बे समाव बुंथिदों। थारैनो आरो बिथांमोना बाख्नायबावदों जिहेतु बिथां हरेन बर'आ गावनि समदानखौ थांनाय 34 बोसोर बे गंसे फरायसालियाव जि भेन्सार फरायसालि, नाथाय दिनैसिम जि सरकारजों गनायथि मोनाखै बेबायदि फरायसालियाव बिथाङा नांथाबनानै बर' बिजोंखौ फोथांना लाखिनाय आरो बेजों लोगोसे बर' रावखौ बुहुमाव गोसार होनाया थारैनो बाख्नायथाव जादों होननानै बिथांमोना जोंनि सिगाङाव बुंथिनायखौ जों नुनो मोननाय जादों। आरो जोंबो खावलायदों बे समाव रायजोनि जानानै बे बिथां हरेन बर'नि गुदि फरायसालि बायदिनो गोबां नैबे बिटिआरनि बा बड'लेण्डनि सिङाव थानाय गोबां फरायसालिफ्रानो दिनै सरकारजों गनायथि मोनाखै आरो फैबाय थानाय समाव बेफोरबायदि फरायसालिफ्रा थारै निस्सय प्रमद बर'नि दैदेननाय सरकारनि समाव जे बिटिआर गोरोबथाजों मोनफैफानाय दफा बायदियै सम मथे मावफुंजागोन होननानै जोंबो आसा खालामनाय थादों। आरो जों बुंबावनांगोन जिहेतु हरेन बर'आ गावनि जिउखौ जि 34 बोसोर बावसोमनानै दि मोनसे बर' हारिखौ सिबिनायाव मैखोमै नांथाबबोबाय, बियो थारैनो मोनसे जारिमिन जानानै थागोन होननानै जों दिनैनि सानाव जों बुंनो हायो। नैबे समाव आङो उदालगुरिनिफ्राय बड'सानि जानानै भिडिअ जार्नालिस्ट बिथांजों लोगोसे सोरांसार बाग्लारि।